आं दिनै बानायनो लादों गोरलैयैनो मोननो हानाय सिम्पोल मोनसे रेसिपि। बेयाव आङो केबेजखौ लादों खावसे आरो राजमा आथुमसे लादों आरो आलुखौ दरनै लादों, एसे गिदिर गिदिरखौनो होदों आङो बेयाव। दानो बेयाव कापसे दै होगोन आङो बेयाव आरो संख्रि सामुससे होनानै बेखौ खेबथामसिम आङो हुइसेल मारि होगोन। खेबथामसिमावनो बियो मोजाङै रुइखागोन। आरो बेयाव सामब्राम दरनै एसे फिसाखौ लादों आरो बानलु थाइथाम लादों। बानलुखौ जाय जेरै गाव जानो गोसो बिदि होनो हागोन, गावबागाव जेसेबां गोसा जायो बेनि जुगाव। बेखौ आङो सामब्रामखौ एसे जारोम जाजासिम एवगोन, मानो होनबा बै सामब्रामनि गोदै गोदै मोनजानाया मोजाङै एवबा खारो। बेयाव दानो होगोन सामब्राम गुफुर आरो हाइजेंनि पेस्ट खालामनायखौ। आङो बेखौ 1 मिनिटनि थाखाय एवनानै लागोन, बै सामब्राम गुफुर हाइजेंनि गोथां मोनामनाया खारनायनि। बेयाव लादों टमेट' एसे फिसा फिसाखौ 3 लादों आरो संख्रि सामुससे होबाय। संख्रि होबा थाबनो रुयो मैगंफ्रा। बेखौ आङो 2 मिनिटनि थाखाय दसे खोबहाबनानै दोनगोन। अरखौ एसे फिसा खालामनानै होगोन। नै मिनिटावनो मोजाङै रुइजोब्बायानो। दानो बेयाव मस्ला मस्लिखौ होनोसै। बेयाव हालदै सामुससे होबाय, रेड चिल्ली पाउडार सामुससे, जिरा पाउडार आधा चामच, दुन्दिया पाउडार 1 चामच, बेखौ 1 मिनिटनि थाखाय आङो एवनानै खोबनानै दोनथ'गोन। मस्ला होनानै लोगो लोगो जुदि मैगंखौ होयोब्ला बारा मोजां मोनजाया, बेनिखायनो दसे एवनानै होयोबा साबसिन मोनजायो। बेयाव होगोन दानो बै बयल खालामनानै दोननाय मैगंनि दैखौनो होगोन आङो बेखौ। सोरबाफोर जुदि बे दैखौ जुदि गारनो गोसो जायोबा गोथां दैखौबो होनो हायो। आं बेयावहाय मैगंनि बयल खालामनाय दैखौनो होबाय। आरो बेखौ 2 मिनिटनि थाखाय आङो खोबहाबनानै दोनथ'नोसै। दानो 2 मिनिटानो जाबाय। बेयाव दानो होगोन बै बयल खालामनाय मैगंफोरखौ। सोरबाफोर जुदि मैगंखौ बिदि कबिफोरखौ जानो गोसो जायाबा, राजमा, आलु आरो बिदि टमेट' होनानै सङोबा गोथाव मोनजायो। टमेट'जों एसे खैसिब खैसिब मोजां मोनजायो कबिखौ। बेखौ आङो मैगंफ्रा रुइखानाय बारा गोबाव संला। बेखौ दै एसे बिदैखौ होफानानै 4 मिनिटनि थाखाय आङो खोबहाबनानै दोनथ'नोसै। अलरेडि जाबायानो नै। बेखौ ओंखामजों बा रुटिफोरजों जानो गोथाव। ओंखामजोंथ' जानाया जाखायो, दानो रुटिजों जुदि जायोबा बेयाव बेलेग ओंख्रि गैयाबाबो जायो, बेजोंनो जानो हायो मोजाङै। जाबाय नै ओंख्रिया रेडिसै।
रुटिजों जाबा एसे साबसिन मोनजायो।